खुलुमबाय। बड' चेनेलनिसिम गासै चेनेल नुजाथिफैनायनि थाखाय हांख्रायनाय लेखा गासै चेनेलनिसिमबो आंनि धेमाजि जिल्ला NDBP Gobinda ग्रुपनि जानानै आङो नोंथांमोनसिम साबायखर बावहरग्रोनाय जाबाय। दिनैनि बे रादाब बिबुंसारनि गेजेरजों आंनि जिथुनाखि धेमाजि जिल्ला NDBP Gobinda ग्रुपनि जानानै आङो माखासे खेंफोरथि होनो सानदों रायजोनि गेजेरावहाय आरो जोंनि धेमाजि जिल्ला NDB मोनफ्रोमबो ग्रुपनिसिम आङो खेंफोरथि होनो सानदों NDBP Gobinda ग्रुपनि जानानै, जाहाथे जोंनि खामानि मावनाया जाहाथे जिल्ला हिसाबै मोजाङै थांनानै थायो बा जोङो मोजाङै हाबाफारि जों मावनो हायो। दिनै आङो बारग' NDBP Gobinda ग्रुपनि जानानै आङो दिनै गोबां ससियेल मिडियायावहाय आङो नुदों आरो बे नुनायनि जाहोनाव आं दिनै माखासे ससियेल मिडियायाव जाबायदि जोंनि धेमाजि जिल्ला NDB बारग' आफादनि जिथुनाखि धेमाजि जिल्ला वेलफेयार ससाइटिनि जिथुनाखि हाबाफारि मावनो नागिरनाय बे मावनो लानाय हाबाफारियावहाय आङो माखासे गबिन्द ग्रुप सारनि जानानै आङो खेंफोरथि होनो सानदों। खेंफोरथिया बेनो, थांनाय 16 थारिखआवहाय बिथांमोना धेमाजि जिल्ला वेलफेयार ससाइटिनि जायफोर बिबानगिरिफोर दङ बिथांमोनाहाय अलरेडि माने दानि फैबाय थानाय जिथुनाखि बिसायख'थि, बे बिसायख'थियाव माने BJPखौ जेरैखि जायाबाबो फेजेननानै माने बेयो कंग्रेसखौ देरहाहोनांगौ होननानै दिनै रादाब बिबुंसारनि गेजेरजों आरो नुनो मोनदों। आरो बे नुनो मोननायावनो आङो दिनै बैफोर मेसेजआ बा बै जिथुनाखि नैबे धेमाजि डिस्ट्रिक्ट वेलफेयार ससाइटिनि जायफोर मावनो गोनां हाबाफारिफोर दङ बेखौ जोङो मोनसे समावहाय जोङो 16 थारिखआव जोङो सावरायलायदोंमोन आरो बेहाय इलेक्सन पारपसखौ लानानै जोङो सावरायदोंमोन सावरायनाया, खिन्थु बेहाय जोङो एकमुट जायाखैमोन। मानोना इलेक्सन पारपसखौ जों लानानै डाइरेक्ट जोङो सोरखौबा सापर्ट होनांगौ होननानै जों बेफोरबायदि पलिसि मेकिं बानायनाय जाथ'वाखैमोन, जाय पलिसियाहाय जोंनि सेपारेटलि माने नैबे माबायाव थायो आरो जोङो सेपारेटलि जोङो पलिसिखौ सिङाव दोननानै जोङो जाहाथे खामानि मावगोन बेखौ जोङो सिन्था धारना खालामलायदोंमोन। आरो बे सिन्था धारना खालामलायनायनि जिथुनाखि एजेन्डाया जायासै आरो बेखौ सावरायनायबो जायासै। बेखायनो दिनै आङो NDBPनि दा बिथांमोना ससियेल मिडियाआव बुंबाय थादों गबिन्द ग्रुपआहायबो बेहाय माने गोरोबनायनि गेजेरजों फैगौ बिसायख'थियाव माने नैबे जनाय समस्थियावहाय कंग्रेसखौ सापर्ट खालामनांगौ होननानै बिथाङा बुंफोरना होदों। ओमफ्राय आं दिनै बे रादाबनि गेजेरजोंनो खेंफोरथिखौ बेखौनो होदो, जाहाथे आंहा बेयो एकमत नङा। मानो होनब्ला बेयो जोङो NDBP हिसाबै बा गबिन्द ग्रुप हिसाबै जोङो बेयो जोङो पलिसि मेकिं लानाय जाथ'वाखैमोन आरो जों लानाय जायोबाबो उनावहायसो लागोन होननानै आङो सावरायनानै दोननाय जादोंमोन। दा बिथांमोनाहाय डाइरेक्ट दिनै BJPखौ सापर्ट खालामा बा कंग्रेसखौ सापर्ट खालामगोन होननानै बिथांमोना जाबायदि रादाब बिबुंसारनि गेजेरजों फोरमायनो बा फोरमायगासिनो दङ बेखौ आङो खेंफोरथिनि गेजेरजों होनो नागिरदों। दा गोबाङा गोबां मिथियो दिनै जोंनि धेमाजि जिल्लायावहाय बा नैबे जोंनि जनाय समस्थियावहाय जायफोरबायदि केन्डिडेटआ देरहागोन आरो आं गासै आफादफोरखौबो आङो माहारियारि जोंनि जिथुनाखि आफादफोर दङ बे आफादफोरनि सिमबो आङो बे रादाबनि गेजेरजों बेखौनो खेंफोरथि नागिरदों NDB Gobinda ग्रुपनि जानानै। जोङो गोदोनिफ्राय बा सिगांनिफ्राय जोङो नुबोबाय थादों जोंनि जिथुनाखि माहारि आफादफोरनि जिथुनाखि पलिटिकेल बा राजनितिक एंगोलखौ जों नायबा नुहुरो दिनैहाय जायफोरबायदि केन्डिडेटखौ सापर्ट खालामदों बेखौ बिनो माहारियारि आफादफोरनि मोनफा मोनफा हारिनि मावनो थांनाय मोनसे लेसन। बेखायनो दिनै जोंहा हमना ला बेहाय गोबां आफादफोरानो इनभल्भ जानानै दिनैहाय BJPखौ सापर्ट खालामदों। BJPखौ सापर्ट खालामनो गोनां बायध' जादों बा जोङो BJPखौ जों खालामखानांगोन। मानो होनब्ला जोंहा गोजौआव गोबां खामानि मावबावनो दंबोयो, जाय खामानिखौ दिनैहाय जोङो आफाद हिसाबै बा हारि हिसाबै दिनै मावनो थांगासिनो दङ। बेखायनो जोङो NDBPनि जानानै आङो नैबे जनाय समस्ति बा धेमाजि डिस्ट्रिक्टनि जानानै आङो गासै माहारियारि आफादफोरखौ खावलायनो सानदों, जाहाथे जोङो NDBPया नैबे फैबाय थागोन जिथुनाखि फैबाय थानाय बा 27 थारिखआव जानो गोनां जिथुनाखि बिसायख'थि, बे बिसायख'थियावहाय जोङो NDBPनि जानानै डाइरेक्ट जोङो बिजेपिखौ सापर्ट खालामगोन होननानै आं दिनै गासै माहारियारि आफादफोरनिसिमबो आङो बे खेंफोरथिखौ हरदों। आरो जोंनि जिथुनाखि मावनो गोनां हाबाफारि आरो जाबायदि जों लामाजों जों आवगायदों, बे आवगायनाय लामाया उनाव फैबाय थानाय जिथुनाखि समफोराव जोंखौ मोजां खाबु होगोन होननानैबो आङो नैबे रादाब बिबुंसारनि गेजेरजों आंहा फोथायनाय दङ। दा जोंनि बारग' NDFB फोरखौ आङो बेखौनो खावलायनो सानदों, जाहाथे जोंनि पलिसि बा मेकिं बानायनाय बेफोरो सोरनिबा आन्दोजों जाहाथे जाया बा जानायखौ नोंथांमोनाबो जुदि लुबैया, जाहाथे जोङो अबे लाइनजों थाङोब्ला बा जोङो अबे एंगोलजों थाङोब्ला जोङो बेफोरबायदि जोङो उननि जेनेरेसननि खामानिखौ मावहैनो हागोन। बे बिथिंखौ लानानै गासै बारग' NDFB फोरखौबो आङो ग्रुपफोरखौबो आं खावलायहरदों, जाहाथे जोंनि नैबे समस्ति मोननैनि जिथुनाखि जोंबो बारग' NDFB हिसाबै जिथुनाखि रुल लानांगौ, बे रुलखौ जाहाथे जायफोरबायदि केन्डिडेटआ देरहागोन आरो बै देरहानायनि केन्डिडेटखौ नायनानै आरो अबे केन्डिडेटखौ रायजो राजाफ्रा बर' माहारिफोरा सापर्ट खालामदों खालामाखै बेखौ नोजोर बोनानै जाहाथे एबारनि बिसायख'थियाव बाहागो लालायगोन आरो बाहागो लालायनानै जोंनि जिथुनाखि इयुनाव मोननो गोनां बा जोंनि मावनो गोनां बा हारिनि मावनो गोनां बे मावनो गोनां हाबाफारिखौ जोङो मोनफा मोनफायै जोङो मावनो हागोन। दा बेहाय आं बेखौ आरो खेंफोरथि होबावनो नागिरदों मोनसे खोथा, जोंनि NDFB Dhemaji जिल्लानि नैबे खौसे जानाय जायैखौ। दा NDFBया खौसे जानो हायैनि जाहोनानो जाहैबाय बयहाबो NDFBया साफा साफा गोजौआव दैदेनगिरि दंजोबो। दिनै धेमाजि जिल्ला हिसाबैहाय NDFBया मा रुल लादों मा रुल लायाखै बा सोरनि नेतृत्वआव जोङो जिल्ला हिसाबै मावनांगौ मावनाङा बेखौबो आङो दिनै माखासे जोंनि बारग' धेमाजि जिल्लानि मोनफ्रोमबो ग्रुपनि आङो दैदेनगिरि बिथांमोनखौ खावलायनो सानदों। जोङो दिनै आफाद हिसाबै आरो धेमाजि जिल्ला NDFB बारग' हिसाबै जोङो माबायदि जोङो खामानि मावनांगोन बेखौ आङो दिनैनि रादाबनि गेजेरजों आं बेखौ फोरमायहरनो सानदों। खोथाया जाहैबाय मा, जों धेमाजि जिल्ला हिसाबै दिनै जोंखौ सोरबाया निर्देश हरदों नामा बा जोङो इदि जोङो बाहागो लानांगौ नामा बा बेफोरबायदि माखासे कुइसना फैलायलायदों। दिनै जोंनि गेजेराव मानो गोरोबलायनाया फैयाखै जानांगौ? गोरोबलायनाया निस्सय फैगौमोन। फैनाय लोगो लोगोनो जोङो मोनसे टेबुलखौनो दिनैसिमबो जोङो क्लियार खालामनानै जोङो लानो हाया। आरो जाय टेबुलाहाय जोंनि बे टेबुलनिफ्राय पलिसिखौ जोङो मेकिं खालाम पलिसिखौ जोङो दानानै लानो हायाखै। जाय पलिसियानो दिनै पलिसि दानानै लानो हायैनि जाहोनावनो दिनैसिम जोंनि धेमाजि जिल्लानि बारग' NDFBफोरा बे अबस्थायाव दंबाय दङ। दा जोङो जिल्ला हिसाबै धेमाजि जिल्ला हिसाबै बारग' आफाद हिसाबै जोङो बोरै ज' जानांगोन, बे ज' जानायनि पलिसिखौ सोरबा निस्सय गोजौनि जायफोर माने गोजौनि दैदेनगिरिफोर दङ बै दैदेनगिरिफोरनिफ्राय फैनानै खामानिया बे जाफैदों होननानै आं नुहुरनाय बायदि नुहुरो। मानो होनब्ला दिनै जोङो धेमाजि जिल्ला हिसाबै जोङो बोजोंबा जोङो बारग' आफादफोरा जोंनि नैबे जिथुनाखि धेमाजि जिल्लानि बारग' NDFBफोरा दिनै गोजौनि खोथाखौ लानानै दिनै जिल्लायाव खामानि मावनो नागिरदों। दिनैहाय हमना ला दिनै जोङो जोंहा स्वयं जोंहा धेमाजि जिल्ला हिसाबै जोंहा मावनो गोनां खामानि दङ। दा मावनो गोनां थानाय हाबाफारियावहाय दिनैहाय जोङो आलदा जुलदा जालाबाय थानाय जाहोनानो जाहैबाय जों माने गोजौनिफ्राय अबेबा ग्रुप मोनसेनिफ्राय मोजां ग्रुप मोनसेनिफ्राय मेसेज फैबाय मेसेजजों खामानिखौ मावनाय जादों बे जिल्लायाव। दा बैफोर मेसेजखौ लानानै जाहाथे जिल्लायाव खामानि मावा, जोङो बारग' NDFB हिसाबै जोङो जेरै जोङो ज' जानानै जोङो खामानि मावनो हायो बेखौसो आङो मोनफ्रोमबो आफादफोरखौ आं खावलायदों, जाहाथे जोङो गोजौनि जिथुनाखि BTRनि जिथुनाखि मेसेजखौ लानानै जोङो जाहाथे जिल्लायाव जोङो बारग' NDFBफ्रा खामानि मावा। आरो आं बेखौ खावलायदों। आरो जों मावोबाबो जोङो खौसे जालायनानै ज' जालायनानै जोङो खामानिखौ मावगोन होननानै जोङो थांनाय 16 थारिखआव जोङो बेखौ जोङो सावरायनाय जादोंमोन। बेनिफ्राय नैबे इलेक्सन पारपसखौ जोङो लाथ'नाय जायाखैमोन आरो इलेक्सन पारपसखौ लानाय जायोमोनब्लाबो जोङो सावरायनानै लागौमोन होननानै जोङो सावरायनाय जादोंमोन। दा बेखायनो आं सानदों दिनै गोबाङा गोबां ससियेल मिडियायाव होबाय थादों, बेखायनो आंनि जिथुनाखि NDFBनिफ्राय आङो जोंनि बर' माहारिनि जिथुनाखि धेमाजि जिल्ला बा धेमाजि जिल्लानि गासै माहारि जाथि हारिनि आफादफोरा जेराव दङ बेखौनो आङो NDFBनि ग्रुपनि जानानै आङो थोंजोङै बिजेपिखौनो सापर्ट खालामगोन होननानै आङो गासै जोंनि धेमाजि जिल्लानि मोनफ्रोमबो माहारियारि आफादफोरनि सिगाङाव आङो बेखौ खेंफोरथि होबाय। आरो जोंनि मावनो गोनां खामानिखौ जोङो इयुनाव जाहाथे बैफोर आफादजोंनो NDFBया। गोरोबलायनानै खामानि मावलांगोन होननानै आङो रादाब बिबुंसारनि गेजेरजों दिनै खोथा होदों।